खुख्लु खाख्लालायलायदों नै मोनबोबाय दा मासे मोनबाय ओइ सिख्लाफोर अरबाय नायलाय नास्रायानो अरदों ओइ थाइजौआ मोनजासिगोन नै बैथिंबो जमा साहा लोंलायगासिनो आं दाबसे जायगायाव थांनो र' ले मा खालामदों बोरखांदों गरमाव खैथा मोनखो माहा र' आंबोलै होमबा आंबो थांसै मोनजागोनदां दा ओइ मा जावदों बियो नाय खुख्लु खाख्लालायलायदों नै मोनबायानो माथो खांख्राइ ना जावगासिनोसो आरो हनै मोनदाङाखै नै मोनबोबाय दा मासे दंख' हा ना जावदों ना नाखौ बोरै जावो नायदो लोगोफोर गाइसमोन ना जावदों बेयाव नासाराय बिमाबो थागोन होनबालाय गारहरदो दैयाव जिखुनु गिरु दाय फुनदोंजोबो थाथों बिमाखौल' नामाय बिथिंसो गबोबाय हनै दैया अबेलै नोंखौ मोखां खाथिथिं ओइलाय गोजौथिंलै नोंनि मोखां खाथियाव गोजौथिं नास्रायल' दं नास्राय गोरौआव उल्थासो आरो खांख्रायसो दङ खांख्राय नास्रायाल' मासे दंसोमोन मोनबाय आरो ना खैथा मोनखो मासे मानै माथाम माब्रै माबा मोनबाय नास्राय नै नास्राय गन्दा नास्राया नै मोनजासिगोन बेबादि जावो आरो ना नाखौ नास्रायल'सो मोनो खिन्थु जावबोला ओमफ्राय खांख्राइ मोनो बारा गोजानावबो नङा ओइलाय न'आ बेयावनो बे हलायाव जावबानो मोनो नैबेयाव दै दङ बेयाव नै दङ गोजानावबो दै दङ दंनाया जावबानो मोनो गोजानावबो बेबायदि जावबानो मोनो नाखौ मिथिबायना नोंथांमोन गाइसमोन जाबायनो मेंबायनो जावग्राया थांसै दायो माबा मोनगौबाय मा टेनसन ना नै बेसेरा हिनजाव गैयि मावना जानांदों नै ना देथारदों नै बे फाग्ला गोसथोनाया बेद्दा गोजाननिनोलै दाबो लाबोनो हायाखै बेसेरा गारि भारा गैयानो मावना जानांदों नै हारसिंनो नास्राय नाखौ ना हुनायखौ सोलोंना ला नै रायजोफोर देन्जार हुखादों नुदों सेखा उननाय बादि नुलायलायदों आंथ' गोजाननिफ्राय हनै बवा फारसेथिं होसिनना नारसिननानै द्रिद सिमावदों हनै बरियानो बा ट्रट होनलायलायदों माथो नुबाय ओइ सिख्लाफोर
อดไปนี่แหละนาแซนอดดองอดราชาดึงนาใส่ดึงเนี่ยเด้देनां हिनजाव लाबाबो बिदि मावना जाहोबाय थागोन नोङो थोब मावना जानो मावना जाहोनांगौ मावना होआ आरोना होद जाबाय खांख्राइनि बिदैखौ देखायलाय मा दों खांख्राइ बिदैयालाय नै नाया दंबावोसो आरो माब्रै माबा बिदों नै खांख्राइया ओइलाय खांख्राइ बिदै गोनाङा औ मोनजालायसिनो आरो ना गाजा नाजों बोथिसे स्रायनो नास्रायजोंनो अरजाबायना दिनैबा हले नोङो हाग्रानि नास्रायनो बियो हाग्रायाव जावना मोनो बेखौ दैयाव निउसावथ' नुसैयो ना गाजा बेखौ 3 लाखनो 4 लाखनो होनलायलायो जोंनिथिं आरो जा एसे एसेबां दामि नाखौनो ना सायग्राया नै हिनजावफोरानो नांलायलाया देन्जार गुनुगुलालाय रोंना रोङा रोङा होद